जोङो अमा बेदर लायनो नागिरदों मागोनि ओइ लोगोफोर मागोनि अमा बेदर लायनो नागिरदों जों नै जों थांनांगौ ओइजों मोनहैसिगोन आरो ना दसेनि उनावनो जों मागो जानो नागिरदों मागो माने जोङो एडभान्स मागो बानायबाय आरो ना जोङो दा नै मागोनि अमा बेदर लायगोन बे अमा बेदरा माबायदि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननो देखायगोन नैबेजों सिदा थांनानै मोनहैगोन आरोखि ना र' दसे नै बेहाय दाउ फानो दाउ बेदर मोनो बेखौ जों जाला आंगायबाय दाउखौ जायै जायै नै बेजों मोनसिगोन नै मोनथारसिगोन दसेल'सै ओइनै नुहुरबायानो हनै ओइ नै नुहुरबाय नुहुरथारबाय ओइ नै गैथारला बे बारस'बानो मोनसिगोन आरोखि ना बे बारस'बानो मोनबायानो होनजाबाय नै गारि फैनाय बाब सिबलांबाय नै मोनबाय जोङो अमा बेदराव मोनफैबाय जों लानोसै गोदादों हाब गिदिरथार माथो अमाया अमा गोदाग्रा फानदों नै सिखायाबो बिसिना एकदम गोराथार सिखाया बोरै दाननिफ्राय नायदो